बे उन्दै हिन्जावसाया गावनि बिमाखौ नागिरनानै गाबदों। नाथाय बिमा नागिरनानै गाबना मोदै हुगानाय उन्दै फिसाजोनि मोदैया बेसेबां गाबखांहोनो हागोन हिन्जाव गोनांखा हौवानि थाखाय बोदोर जानानै गावनि न'खौ नागारलांनो हानाय रथिमा बसुमतारीनि गोसोखौ। नुबायना लोगोफोर ओरैबायदि गाबदों अन्थाव बाथावनो गथ'आ माने मा बुंबावगोन आरो आं बेफोरनि बागैनो भिडिअ लाबोबाय थायोमोन नालाय माने हौवा गारना खारनाय हिन्जाव गारना खारनाय माने जोबनोनो थांला आरो ना बड'लेण्डआव जोबनोनो थांला माने बारासो बारा जाबोगासिनो दङ माने गथ'फोरखौ अननाय दोंना गैया माने ओरैबायदि दुखु मोनदों आरो ना माने गथ' गाबलायनाय मा जाबावगोन बेफोरबायदि बिमा बिफाया अननो रोंगोन ना रोङा निजानि गथ'खौ खांदो फेदेरदो नोंथांमोना एसे सामलायना लाखिबानो जायोना मानो गारना थांनांगौ माबानांगौ बेफोरबायदिया नायग्रोना ला भिडिअखौ आं होलांगासिनो नायग्रोना ला हरावनो आं भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो ना बे भिडिअखौ नुनानै माने आर'नाइ रादाबनि चेनेलनि गेजेरजों आं नुनाय जाबाय बिथांनिफ्राय आं लानानै होबाय माने गावसोर बिमा बिफाफोरा माने गावसोरनि हास्थायनो लुबैनायखौल' बुजियो नामा गथ'फोरा जि माने बिमा गैयाबा बिफा गैयाबा बोरै जागोन बोरै मा जागोन आलाय सिलाय जागोन ना मागोन बेफोरखौथ' बिमा बिफाफोरा जेबो मोनथिला नैबे भिडिअनि गेजेरजों आं एसे राहरनाय जाबाय बिथांमोनखौ गाज्रि मोननो नाङा आरो ना नोंथांमोना हाजारसे कमेन्ट हर नाथाय गाज्रि कमेन्ट खालामनो नाङा नोंथांमोना बेफोरबायदि बिमा बिफानि थाखाय मा कमेन्ट मा मेसेज हरनो लुगैयो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय दायो जों भिडिअखौ नायलांग्रोनोसै आङो होलांगासिनो आरो ना आर'नाइ रादाब चेनेलनिफ्राय भिडिअखौ लानाय जादों फेसबुकनि गेजेरजों नोंथांमोना नायबानो जाबाय आरो जायफोरा बिमा बिफाफोरखौ सिनायोबा कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो नुदोंबाबो माने उमुक जायगायाव नुदोंमोन होननानै फोरमायहरबानो जाबाय जिहेतु गथ'फोरा माने आलाय सिलाय जाना दङ आरो ना नायलांदो। बे उन्दै हिन्जावसाया गावनि बिमाखौ नागिरनानै गाबदों। नाथाय बिमा नागिरनानै गाबना मोदै हुगानाय उन्दै फिसाजोनि मोदैया बेसेबां गाबखांहोनो हागोन हिन्जाव गोनांखा हौवानि थाखाय बोदोर जानानै गावनि न'खौ नागारलांनो हानाय रथिमा बसुमतारीनि गोसोखौ। बियो जाबाय रथिमा बसुमतारीनि फिसाय सुनिल बसुमतारी। बिसि खारजानानै दुखुआव मोदै हुगारदों। सुनिल बसुमतारीनि न'आ बाक्सा जिल्लानि बरगुरि थानानि सिंनि मानिकपुर थुरिबारि गामियाव। सुनिल बसुमतारीया बिसि आरो गावनि गथ'खौ मोजाङै जाहोनायनि सिमां लानानै आसामनि बायहेरायाव खामानि मावहैयो। नाथाय सुनिलनि सिमाङा सुनिल साननाय बायदि जायासै। सुनिला न'आव थायैनि खाबु लानानै गुबुन हौवाजों सोमोन्दो लाखियो। बिसि रथिमाया बेबादिनो थांनाय 9 नभेम्बराव फिसाय आरो फिसाजोखौ गारनानै गुबुन हौवाजों खारो रथिमा बसुमतारीया। उन्दै बैसोनि फिसाजोखौ लानानै जोबोद जेंनायाव गोग्लैनाय सुनिल बसुमतारीया दा बिसि रथिमा बसुमतारीखौ न'आव फैफिननायखौ हास्थायदों। रथिमा बसुमतारीखौ सोरबाफोर नुसनबायदोंब्ला 9840933439 मबाइल नम्बराव कल खालामनानै खिन्थाहरनो खावलायदों दुखुथिया फिसाय सुनिल बसुमतारीया। शनिबार 9 तारिख रथिमा बसुमतारी सोरजोंबा खारखोमालांनो माने बे हाथायाव थांनो होनना ओंखारलांदोंमोन बेनिफ्राय फैयाखै खोनानायाव खोनादों दा माबानि दारागावनि अनसुमा नार्जारिजों दङ होननानै बिसोरनि न'खरजों माने आं हिनजावनाव सोंहरदोंमोन अनसुमा नार्जारिनि हिनजावनाव फोरमायहरदों हिनजावा दा दङ एसे सानैजों दंमा अनसुमानि हिनजावा फोरमायहरदों आंबोथ' न'आव गैयामोन आंबो नै थांनाय बुधबारैसो न'आव मोनफैदों आं तामिलनाडुआवसो दंमोन 8 तारिखै आं इनो फैसा सोना हरदोंमोन बेसेबां सोना हरदों 8000 फिसाजोनि बार्थडेनि थाखाय नोंजों माबायदि रायलायहरोमोन न'आव थानाय समावलाय मोजां रायलाय ओरैनो मालाबा नांलाय हरो फैसा थाखा नांगौबा मोजां रायलाय हरबाय ओरैनो मालाबा आरो माखा रागाजोंनो नांलाय हरलायबाय थायोमोन मोजां रायलायामोन बारा एसे ना बुंनो माने गाव आं नागिरा नङा नागिरगासिनो न'सिम फैफिननांगौ आं मुगैया मुजोआबो लागोन दा न'सिम फैबा आरो फिसाजोनि मोखांखौ नायनानै फैफिननांगौमोन आरो फिसाजोआ आरो बिमा नांगौना बिमा गारनो हानाय जायाखैना फिसाजोआ
नागिरबाय थायो सानफ्रामबो गाबबाय थायो अननानै फैफिननायबा मोजां जागौमोन आरो फिसानि मोखांखौ नायनानै सोरबाफोर अबावबा नुबाय बायोबा बिसोर सानै मानसिखौ हमनानै दोननानै न'खरसिम आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन ना बेयाव आंनि कन्टेक्ट नाम्बाराव डाइरेक्ट खिथाहरनो हागोन हमना दोननानै दा नुखाबायना नोंथांमोना माने जोबनोनो थांला आरोना बर'नि बेफोरबायदि गथ' हौवा हिन्जाव गारना थांनायफोरा माने मा जाबावगोन आरोना माने ससियेल मिडियायाव नुगोना नुवा बिथांमोना जे बारे बारेसो बेफोरबायदिया जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थादों गथ' गथायखौ अननाय गैला हौवा हिन्जाव अनलायनाय गैला माने गावनि लुगैनाय मथे सोरजोंबा मोजां मोनलायनांगौ खारस'नांगौ बेफोरखौ आरो बांद्राय खालामनांबाय आरोना माने दा मा बुंबावगोन नोंथांमोना दा बुंबासो बिथांमोना लाजि मोननो हागौ आंनि भिडिअखौ नायोबा बिथांमोना जानांगौ माबा मोनसे गाज्रि मोननो हागौ नाथाय गाज्रि मोननायनि लाब गैया गावनि गथ' गथायखौबो एसे नाहर गावनि फेमिलिखौबो एसे अनसाय मानो होनोबा जोंहा जुलिखौ खनसेल' जाबाय साननानै ला नोंथांमोना जे गोरिबबाबो गोनांबाबो संसारा बे सासेजोंनो जानांगोन बेनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि साबाबोथ' माने जुलिखौ जाबाय जाहाथे माने अनलायनानै थानांगौ आरो दा हिन्जावफोरा मानि थाखाय खारो आं मिथिला माने रां रुफानि थाखाय खारो ना गावनि हास्थायनाय लोगोरिखौ एबा हासबेन्डखौ मोजां मोना बेनि थाखायनो गुबुनजों खारो मिथिला आरोना दा नोंसोरनिसो खोथासै माने खारोबाबो खाराबाबो माने जों बुंनांगौ जेबो खोथा गैया दा आङो बेखौनो आपडेट लाना फैदों जे माने गासिबो बेबायदि जानो नाङा मानो होनबा मोनथिखायो माने गथ' गथायखौ आरो अननाय दोङो ना गैया बेखौथ' आरो नोंथांमोना मिथिखायो माने दा बेफोरबायदि हिन्जावफोरनिबो गोरोन्थि दोङो दे मानो होनबा हिन्जावफोरासो बारा खारो आं हिन्जावफोरखौसो बुंबाय गाज्रि मोननाङा हौवाया थायो दाबसे जायगायाव हिन्जावा थायो दाबसे जायगायाव हौवाया खामानिखौ मावबाय थायो गथ'फोरखौ फेदेरनो थाखाय न'खरखौ बेंनो थाखाय नाथाय बेफोरबायदि हिन्जावा मानो रुजु रुमै फैसाखौ लानानै जानानै न'खराव मानो मिलायना थानो रोङा माने सोरजोंबा खारनांगौ माबानांगौ बेफोरखौल' गोसोआव खांबाय थायो नामा माने गोसोआव फैबाय थायो नामा बेफोरबायदि जायो माने गथ'आ ओरैबायदि गाबदों आरोना दा आङो डिटेल्सखौबो आं बुङाखै बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोना नुखाबाय माने डिटेल्सखौबो समनि रादाब बिथांनि माने निउस चेनेलजों आङो भिडिअखौ लानाय जादों बिथाङानो बुंखाबाय बेनिखायनो आं भिडिअनि गेजेरजों डिटेल्सखौ बुंना होलायलायाखै आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदोंबासो बुजि मोनदों आरो जायफोरा जोबजासे नायाखै बुजि मोननाय नङा आरोना अब्ला दिननि भिडिअ बेखिनिसै लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन आङो हर गेजेरावनो भिडिअ बानायनाय जाबाय दा सोरबाफोर चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय जायफोरा चेनेलाव गोदान ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे बिमाखौ नुयोब्ला सोरबा मेसेज हरथों आरो फन नाम्बारखौबो स्क्रिनाव होना दोनखादों नोंथांमोना बेयाव कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन आरोना अब्ला बेनोसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय